खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी कमल कुमार ब्रह्मनि जिउ आरो सोरजिखौ लानानै दिनै सावरायमेल खुंदों। कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफाद आरो साहित्य एकाडेमिनि जथाय बानजायनायाव कक्राझार मुलुगसोलोंसालिनि न'ब्लाङाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि आफादगिरि बर' राव थुनलाइनि गिबि सारिनि मुंदांखा लिरगिरि कमल कुमार ब्रह्मनि जिउ आरो सोरजिनि सायाव सावरायमेल लानाय जायो। मख'नो गोनांदि गिबि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोजेनो कक्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सुफेन चन्द्र ब्रह्मआ बेनि उनाव गेदेमा कमल कुमार ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावजेनो बिनिनो आंगो फंबाय जयन्त कुमार ब्रह्मआ फुंबिलिनि समाव सेथि खोन्दो सावरायमेलखौ बेखेवनानै होयो कक्राझार मुलुगसोलोंसालिनि रेबथुमगिरि दिमासा दैब्रां मुसाहारि बिथाङा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर अनिल बर'नि मासिगिरि महरै सामलायनाय सेथि खोन्दो सावरायमेलाव गोबां मेलेमजिबि थुनलाइगिरि फोरोंगिरि आरो फरायसाफोराबो बाहागो लायो। दिनै जाहा बर'नि सासे गेदेमा लिरगिरि थुनलाइ आफादनिबो मोनसे समनि आफादगिरि आरो बर'नि सासे गेदेमा थुनफावथायगिरि बर'नि गिबिसिन ग्रामार लिरगिरि आरो खन्थाइगिरि आरो बर' सावथुन मुलुगावबो सासे मोजां बिहोमा होग्रा सासे ओरैबायदि सासे मा होननानै बुंगोन थुनलाइगिरि थुनफावथाय दैदेनगिरि लिरगिरि आरो बर' सावथुन मुलुगावबो माने बै समावनो दायना डकुमेन्टारि बानायनायनि गेजेरजों बिथाङा बिहोमा होदोंमोन। गतिके दिनैनि सानाव बेयाव साहित्य एकाडेमि कलकाता अफिस बिनि बानजायनायाव आरो क'क्राझार प्राइमारि थुनलाइ आफादनि बेयाव बानजायनायाव बे दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेयाव बिथां गेदेमा थुनलाइगिरिनि जा थुनलाइ सोरजि बिथाङा सोरजिलांदों बिनि बागै बेयाव सावरायनाय जागोन गोसोखांनाय जागोन आरो बिथाङा थुनलाइनि मुलुगाव बर' थुनलाइनि मिलिगाव बर' ग्रामारनि बिथिङाव बर' थुनफावथायनि बिथिङाव बर' सिनेमानि बिथिङाव बिथाङा मा बिहोमा होलांदोंमोन बेफोर बाथ्राखौ गोसोखांनानै आरो जोंनि थुनलाइयाव मा दा मावफुंनांगौ दं मा खहा दं बेफोरखौ जों मारै सुफुंनो हागोन बे बाथ्राफोरखौनो सावराय बिदां फरायगिरि बिथांमोनहा होगोन बुंलांगोन सुबुरुन होगोन आरो बे मथैनो जोंहा मावनो गोनां मा थागोन जोंहा थुनलाइगिरि महरै थुनलाइ आफाद बा गुबुन गौथुमफोरनि मावनो गोनां मा थाबावगोन खामानि बे बाथ्राफ्रा दिनै फैगोन सोराङाव फैगोन आरो गतिके गेदेमा बिथांखौ गोसोखांनायजों लोगोसे आरोबाव जाहाथे जों जोंनि थुनलाइखौ माबोरै आरो बांसिनै गोख्रोंसिन खालामनो हायो बांसिनै गेरेमसासिन खालामनो हायो बे बाथ्राखौनो दिनै सावरायनाय जागोन समायखिरा लानाय जागोन। गतिके बिदि सान खुंनायनि दिनैनि बायदि सान खुंनायनि हाबाफारि खुंनायनि ओंथियाबो बेनो गतिके बेयो जोबोद ओंथि गोनां मोनसे हाबाफारि बेयाव बे क'क्राझार मुलुगसोलोंसालिल' नङा बर'लेण्ड मुलुगसोलोंसालि आरो गुबुन फरायसालिमानि फरायसुला फरायसुलिफोर फैदों बेयाव क'क्राझारनि थुनलाइयारि गौथुमफोरनिफ्राय बेयाव सोद्रोमाफोर फैदों थुनलाइ मोजां मोनग्रा मानसिफोर फैदों बिथां कमल कुमार ब्रह्मनि नखरनि मानसिफोर फैदों बिथांनि थुनलाइ सोरजिफोरखौ मोजां मोनग्रा बाख्नायग्रा गोबां सुबुंफ्रा बेयाव नुजाथिफैदों बे जोंनि थाखाय जोबोद माने गोजोनथाव बाथ्रा। सुबुं हिसाबैथ' बुंनांगोन बिथाङा थुनलाइगिरि आरो बिनि सिगां बिथाङा सासे फोरोंगिरिमोन बिथाङा फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो फोरोंगिरि हिसाबै खामानि मावनायनि अनगायैबो बिथाङा जि समाव बर' बिजोंनि बिजाबफोर नांगौ बे समाव बिथाङा टेक्सटबुक प्रडाक्सन माबानिनो बिथाङा बिबानखौ लादोंमोन बर'आव माने बै समाव बिजाब नांगौ जादोंमोन फरा बिजाब रेफारेन्स बिजाब स्कुल कलेजाव बर'खौ बिजों हिसाबै सोनाय समाव गतिके बै समनिफ्रायनो बिथाङा मोनसे जारिमिनारि मोनसे रल लादोंमोन बिफाव लादोंमोन आरो बिनि उनाव बिथाङा बेयाव क'क्राझार फरायसालिमानि बेयाव फोरोंगिरि महरै प्रिन्सिपाल महरै मावदोंमोन ओमफ्राय BTC बेसिक ट्रेनिं कलेज माबायावबो बिथाङा खामानि मावदोंमोन गोबां इनस्टिटिउसनाव बिथाङा खामानि मावदोंमोन आरो बिनि अनगायै मोजां मोनसे खामानि बिथांनि बिहोमाया जाहैबाय गोसोखांथावसिन बिथाङा थुनलाइ आफादनिबो दैदेनगिरि जादोंमोन थुनलाइ आफादनिबो आफादगिरि जादोंमोन बेल' नङा आरो बेजों लोगोसे बिथाङा सोरजिनाय सासे मानसि हिसाबै बिथाङा
सोरजिगिरिमोन थुनलाइ सोरजिगिरि खन्थाइ लिरगिरि थुनफावथाइ सोरजिगिरि आरो थुनफावथाइनि गेजेरजोंनो बिथाङा बर' हारिखौ बर' हारिमुखौ मोनसे गोदान महर होनो नाजादोंमोन थुनलाइनि गेजेरजों बर' हारिमुखौ बिथाङा मोनसे मोजां सिनायथि होनो नाजादोंमोन सिनेमानि बिथिङावबो सिनायथि होनो नाजादोंमोन बेखायनो जों बिथांनि कन्ट्रिबिउसननि बाथ्राखौ जों माबानो हाया बावगारनो हाया दिनैनि सानाव जों बेखौ गोसोखांथारनांगोन रावखान्थियाथ' बिथाङानो लिरजेननाय बिथाङानो लिरदों बिराय मधु बर' सार लिरदों बिनि उनाव दा गोदानफोर फैदों सेंग्रा लिरगिरिफोर फैदों बयबो माने दा लिरगासिनो दं खिन्थु सम सोलायनाय लोगो लोगो एफा एनै सोलायनाय फैयो रावावबो फैयो मानसिफ्रा आसलते प्रेक्टिकेल जिउआव रावखौ माबायदि बाहायो दिनैनिफ्राय 100 बोसोर सिगां जेरै बाहायदोंमोन दा 100 बोसोर उनाव हयथ' बे रावाव माने बेलेग रावनि माबाफोर फैयो इनफ्लुयेन्सफोर हाबनानै रावाव एसे सोलायो महरफोर सोलायो आरो गोदान सोदोबफोर हाबो गतिके बे गोदान लिरगिरिफ्रा बे नोजोरजों दा हयथ' ग्रामारखौ लिरनो नाजादों खिन्थु बै समावनो बिथाङा बर' ग्रामारनि मोनसे बेसिस फाउन्डेसनखौ बिथाङा गायसंनानै गालांदों आच्छा दिनैहाय 14 सेप्तेम्बर रबिबार बाराय गोथार मोनसे जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि मोनसे जारिमिनारि होननानै जोङो बुंनांगोन दा बेजों लोगोसे आङो नोंथांमोन मिडियाफोरखौ गिबियावनो आंनि अननाय मोजां मोननायखौ जासिहरग्रोबाय जाय हक जोङो दिनैहाय मोनसे हाबाफारि लादों जोंनि गेदेमा रुंसारि जालांनाय कमल कुमार ब्रह्मनि जिउ सोरजि बिनि सायाव मोनसे सावराय जुथुमनायनि जोङो मोनसे हाबाफारि लादों आरो बिनि सिगां जोङो दहाय फुंबिलियावहाय जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादनि गोथार फिरफिलाखौ दैखांखांबाय बिनि उनाव दा सेथि बाहागोनि मोनसे सेमिनार सावराय जुथुम सोलिगासिनो दङ कमल कुमार ब्रह्मनिनो जिउ सोरजिनि सायावहाय दा गमामायै जोङो बेखौ बुंनो हायो जे जोंनि सिमां नुबोबाय थानाया दिनै जोङो मोगथाङाव महर होबाय बा जाखांबाय होननानै जोङो साननो हायो जे जोङो सिगांनिफ्रायनो जोंनि माखासे गेदेमा थुनलाइ सोरजिगिरि बिथांमोननि सायावहाय जोंनि क'क्राझार जिल्ला आवथानि अनगायै गुबुन जायगानि थुनलाइगिरि गेदेमा सान्थौगिरि बिथांमोनखौ लानानै जोंनि गेदेमा थुनलाइगिरि आगुनि जायफोर बिथांमोनहा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानानै गोबां बिहोमा होलांदों बिथांमोननि सायाव गोथौयै सावरायलायनो होननानै जोङो दिनैहाय माने बे हाबाफारिखौ लानाय जादों गिबियाव जोङो दिनै रुंसारि जानानै थांनाय जोंनि कमल कुमार ब्रह्मनि बिथांनि जिउ सोरजिनि सायाव सावरायनो होननानै आखायाव लादों आरो मा दा बेखिनियानो दा आरो जोङो नैथि बाहागो दंबावो जोंहा बेवहाय माखासे फुंखा सुबुं दङ जेरै जोङो फुंखा सुबुंफोरनि गेजेरावहाय जोङो नैथियाव जोङो लादों जोंनि बारग' APSCनि सोद्रोमा मुस्रि प्रफुल्ल कुमार हाज'वारि बिथांनि दारैहाय जोंनि हाबाफारिखौ जोङो बेखेवगोन आरो बेवहाय जोङो मासिगिरि हिसाबै डक्टर आदाराम बसुमतारी गोरायुं क'क्राझार हिनजावसा गोजौ फरायसालिमा क'क्राझारनि आरो फुंखा सुबुं हिसाबै जोङो लादों मुस्रिमा अन्जु बसुमतारी बारग' बिबुंगोरा क'क्राझार सोरखारि फरायसालिमा डक्टर मिहिर कुमार ब्रह्म बिबुंगोरा जनता फरायसालिमा सेरफांगुरि मुस्रि बिरेनधर बसुमतारी आफादगिरि दुलाराय बर' समाज आफाद बेबादिनो जोङो बिथांमोननि गेजेरजों जोंनि दिनैनि माखासे जोंनि आवथायाव गोग्लैनाय जायफोर स्कुल कलेज फरायसालिमाफोर दङ बेफोरनि फरायसाफोरखौ लानायनि गेजेरजों आरो जोंनि गागि थुनलाइगिरि माखासे थांनानै थानाय बिथांमोनखौ हांख्राय हरनायनि गेजेरजों जोङो नैबे हाबाफारिखौ दिनै जों गोथौयैनो सावरायनो होननानै आखायाव लादों दा सोलिगासिनो दङ जोंनि सावरायनाया दा आरो सोलिबाय थागोन बेबादिनो आङो मिजिंथिदों जोंनि हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंलांगोन ओरै होननानै दं माने बाथ्राया आङो बेखौ गोसोआव दंखायो जे जोंनि रुंसारि कमल कुमार ब्रह्मनि
दारैनो थांनाय 1990 मायथाइयाव गिबि जोंनि क'क्राझार गुदि बर' थुनलाइ आफादा गायसन जाबोदों बिथांनि आफादगिरि दैदेननायावनो आरो बे बोसोरावनो 90 निफ्राय 93 मायथाइसिम बिथाङा मिरु बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि बिबानखौ रुजुननानै बर' हारिनि गोबां माने थुनलाइनि बिथाङा हाबा मावनायनि गेजेरजों माहारिनि गेजेरावहाय मोजां बिहोमा होलांदों होननानै जों मिथिगौ जे बिथांखौ जोङो सासेल' माने खन्थाइगिरि एबा थुनलाइगिरि होननानै बुंनो हाया बिथाङा सासे ड्रामाटिसियानमोनबो बिथाङा गोबां माने थुनफावथिना दाननायनि गेजेरजों हारिनि समाजनि न'खरनि जेंना जेंगोनाजों लोगोसे गासैबो बोस्रांनायनि थाखाय बिथाङा नाटकखौ लिरनानै फोसावलांदों आरो बिथांनि फोसावनायावनो जोंनि माखासे बर' हारिनि जेनोखि इनाय अनागारि बेफोर साफा जादों होननानै आंहा फोथायनाय दङ आरोमा। दिनै गिबि खोलोबनि सावरायनायाव सोर सोर आलासिफोर दङ? दिनै गिबि खोलोबनि सावरायनायाव जोंहा दङ बेवहाय बेखेवगिरि हिसाबै डक्टर डिमासा दैब्रां मोसाहारि रेबथुमगिरि क'क्राझार सोलोंसालि क'क्राझार आरो बेनिफ्राय मासिगिरि हिसाबै दङ जोंहा बेवहाय डक्टर अनिल बर' बिबुंगोरा गुवाहाटी मुलुग सोलोंसालि आरो फुंखा सुबुं हिसाबै दङ डक्टर लाइस्रि महिलारि बिबुंगोरा बड'लेण्ड मुलुग सोलोंसालि क'क्राझार आरो मुसुखा बाला ब्रह्म बिबुंगोरा जनता फरायसालिमा सेरफांगुरि डक्टर सुनिल फुकन बसुमतारी गागि थुनलाइगिरि क'क्राझार आरो डक्टर प्रणब ज्योति नार्जारी बिबुंगोरा पान्डु फरायसालिमा गुवाहाटी दा बिथांमोनखौ लानायनि गेजेरजों जोंनि नैबे जोंनि रुंसारि जानानै थांनाय गेदेमा थुनलाइगिरि सासे लिरगिरि सान्थौगिरि बिथां कमल कुमार ब्रह्मनि जिउ सोरजिनि सोमोन्दैहाय बिथांमोनहा सावरायनायनि जोंनो मिथिहोगोन आरो बे मिथिनायनि गेजेरजों जोंनि आथिखालाव नुजाबोनाय फरायसा फरायसुलिफोरा निस्सय बिनि सोमोन्दैहाय गुवारै मोनथिसारगोन होननानै आंहा फोथायनाय दङ।